जों मिया थांखा मिया 8 तारिख मिया थांगैने जों SDM जोंनो रिंखौखा थांगैने जों आरो SDM तो करिखा ADM सारबाय जों मालागै कक सालायखा हिंखे अबनि लगेगा सिनि जे सामुं रोंनाय दिलीप देबर्मा बबो फायखा जागा फायगिनाय मिया जों आरो कक सालायखा फाइनाली बाबि हिंखाखे ब सावो अ मासनि बिसिं जे 14 तारिखआव न ब स्टार खैनाय 1 मार्चनि बिसिंखौ पाइरेट नायहैनाय मिया कवर खाबो कवरै कलां थांखा तामानसि ओवर ब्रिज नते अ ब्रिज नतैगे ब्रिजनि सामुंना बै ब 1 मार्चनि बिसिंखौ पाइरेट नायहैनाय कक इंता ब स्टेट गवर्नमेंटनि प्रोजेक्ट ना ADC गवर्नमेंटनि प्रोजेक्ट अब ADC गवर्नमेंटनि प्रोजेक्ट जतनबारी PWD ब वान सगै साखा जे 1 मार्चनि बिसिंखौ जुदि ख्लायमाया खानिखलाय ओंखाय तो आनो जोंनो साखाबो 1 मार्चनि जुदि पाइरेट माया खानिखलाय उलुबनो जों आं हरो रिजाइन रनाय नि साखाबो ओंखाय अबनि जे जोंनि सारबो साखा DSM सारबो साखा जुदि अमना रैमाया खांखा नों केनो आरो बरुनि यागो नंरिया चार्ज नम्बर दागै रदि होने बसा